जोङो थांनाय एप्रिलनि 2 तारिखआव मोनसे गोदान राजखान्थि हान्जा जोनोम होदों। खावलायनायाव बे एपिबि राजखान्थि हान्जायाव बयबो जेन खौसे जायो। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आङो माखासे सम भिडिअ होबोनो हायाखैमोन। नैबे गुड फ्राइडेनिफ्राय लानानै बा इस्टार सानडेनिफ्राय लानानै आङो भिडिअखौहाय बानायनो हायाखै, मानोना आं लोमजानानै दङमोन। बेनिखायनो आङो भिडिअ बानायनो हायाखैमोन। थेवबो आं जे ससियेल मिडियायावहाय गनायजाथावै भिडिअफोर नुदों बेखौ आं सेबखांनानै लानाय जादों। बेनिखायनो दिनै आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामज्लायनोहाय भिडिअखौ लानानै फैबाय। आसा खालामदों जोबजासे नायलांगोन होननानै। रायजोफोर, संसारखौ सारिगिदिं नायगिदिङोब्ला मुलुगा दिनै एसे गाबोन एसे गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोगासिनो दङ। थांनाय नैबे दाननिनो एप्रिल दाननि 22 अक्ट' खालार खालि 2 रिंगासोहालागै समावहाय जम्मु काश्मीरनि मोनसे पहेलगाम होननाय जायगायावहाय टुरिजमफोरखौहाय बा बेरायनो थांग्राफोरखौहाय खास्रि बिस्रि उदखारिफ्रा सासे सानै नङा 28 सा नायगार गावथारनाय जोङो नुनो मोनदों। दा बिनि उल्था जोंनि भारत सरकारा पाकिस्तानखौहाय फिननाय होनो नाजानायखौबो जों नुगासिनो दङ। ओरैबायदि जालांगासिनो दङ संसारावहाय धोरोमखौ लानानै नायगार अनाखाना बुथारनाय। दा बेखौ नोंथांमोना नुगासिनो दंखायो। जोबोद दुखु मोनदों। जायफ्रा न'खरनिया थैजाबाय, बेसेबां दुखुनांथाव। बेस्राफोर दाय गैयामोन, रंजानो थांदोंमोन, नाथाय बेयावनो बिसोरो उदखारिफोरनि मोसानि खुगायावहाय बिसोरो नांनो गोनां जाबाय। मोसानि खुगायाव हाबफैबाय। दा बेल' नङा रायजोफोर, बेजों लोगोसे जोंनि बर'निबो सासे मुंदांखा फैलाव बसुमतारिया बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। जाय बिथाङा बर'जों लोगोसे आसामिसनिबो मोनसे बेहेरबारि आउटपस्ट होननाय सिरियाल बानायोमोन। दा बेयावहाय बिथाङा बाहागो लायोमोन। आं जोबोद मोजां मोनोमोन आसामिसनि बे बेहेरबारि आउटपस्ट होननायाव बे भिडिअखौहाय आङो जोबोद मोजां मोनोमोन। आरो बिथांनि जे फाव फेशन कमेडियान्स बेखौहाय आं नायनो मोजां मोनोमोन। बेनिखायनो आं बिथांनि बे संसारावहाय नागारलांनायावहाय जोबोद दुखु मोनदों। बिथांबायदि उजिफिननो थाखाय हयथ' गोबां सम नांबावगौबो जानो हासिगौ आरो उजियाबो जानो हासिगौ। बेनिखायनो सासे बेक्तिया जुदि बेफोरबायदि गोरों मानसिया, बेफोरबायदि नलेज गोनां मानसिया जुदि बुहुमनिफ्राय एंगारलाङोब्ला जोंनि समाजनि माखासे गोबांथार खहा जायो। नाथाय थैनाय थांनाया बयहाबो दंखायो, बेखौ जों बयबो मिथिखागौ। बेनिखायनो आं आसा खालामदों बिथांनि जिउआ जेन' बै सोरगो रायजोआवहाय मोजां जायगा मोनहैनाय बायदि। दानिया फैदो रायजोफोर, जोङो सासे इउटुबारनि सोमोन्दै एसे फंनैसो बाथ्रा बुंनि दे। नो डाउट बैसागुआ बर' हारिनि, आंबो बेखौ मिथियो। आं बेखौहाय गुवारै बेखेवनानै होनांगौ होननानै साना। आरो बैसागुखौ जोङो मिथिंगाखौ लानानै दाउसिन दाउला, दैमा दैसा, हाजो हाला गासै बिफां लाइफांखौ लानानै बैसागुखौ जोङो मोनसे मानिनानै लानाय जायो। बेखौ जोङो मोनसे फेस्टिभेल हिसाबै बाहायनाय जायो। बेयो बर'फोरनि। बेयावहाय रंजाफानाय थाफानाय बियो जेबो गोरोन्थि गैया, बेखौ आंबो मिथिगौ। नाथाय बैसागुखौ जे बे फेस्टिभेलखौ जे मानियो, बेयावहाय माखासे खोथाफोर हाबनानै दङ जोंनि बर' ख्रिस्ट' फोथायारिफोरनि थाखाय। दा बाइबेला बेखौ फोरमायाखै जे संसारनि रंजानायजों रंजाफा, संसारनि जानायजों जाफा, संसारनि मानिनायजों मानिफा, संसारावहाय मुर्थि खुलुमनायफोरजों खुलुमफा होननानैहाय जोंनि बाइबेला फोरमान होआखै। दा गुबुन हारिनि बा गुबुन धोरोमनि मानसिफ्रा आंखौहाय गाज्रि मोननोबो हागौ। नाथाय जाय सुबुङा जाय धोरोमखौ नाजावबाय, बे धोरोमनि बे सुबुङा गावनि धोरोमखौ मोजां मोनखागोनाखा। आरो सोरबा
हिन्दु धोरोमनि मानसिया जुदि गावनि धोरोमखौ मुगैयोब्ला बे धोरोमनि मानसियाबो गावनि धोरोमखौ मुगैग्रा मानसिखौहाय एसेब्लाबो सोंखारिखागोन रायजोफोर। दा जोङो गोथांनि जिउखौ बा जोंनि जिउखौहाय रैखा खालामनो थाखाय गोथांनि इसोर जाय इसोरा सारा मुलुगखौनो सोरजिदों नै बेखौहाय जोङो नाजावबाय। इसोरनि साखि लानानैहाय दैयाव बाप्तिस्मा लाबाय। दा बिथाङाबो सासे ख्रिस्टानानोखा। अब्ला बिथाङा ख्रिस्टियान जानानै गावनि जे हारिनि जे गावनि धोरोम फोथायारि सुबुंफोरखौ जे मुगैबाय बियो मोजां जायाखै। आंनि नुनायावहाय बिथाङा जोबोद गोरोन्थि बाथ्रा बुंनायखौहाय आङो नुनो मोनदों। बेनिखायनो आं सानदों बेबायदि बुंनो नाङामोन। नोङो रागा जोंदोंब्लाबो गावनि धोरोमखौ मुगैनाया जोबोद गाज्रि। माबा मोनसे गुबुन मोनसे धोरोमानो जा, ख्रिस्टियानानो जा बा हिन्दुआनो जा बा सिखआनो जा बा मुस्लिमानो जा बा बुद्धआनो जा बा माबा मोनसे धोरोमानो जा, गाव गावनि धोरोमखौहाय मुगैनानै लानो नाङा। नों मोजां मोननानै नाजावखादोंब्ला नों मानो मुगैखो? अब्ला नोंहा ख्रिस्टियान जानायनि नोंहा जेबो गुन गैया। नोंथाङा जानो हागौ मिथिखागौ बाइबेलाव लिरनाय दंखायो बबेखौ जों गनायजायो आरो बबेखौ जोङो गनायनानै लाजाया। बबेया ख्रिस्टियान धोरोमनि थाखाय साबजाथाव आरो बबेया ख्रिस्टियान धोरोमफोरनि थाखाय साबजाथाव नङा। जिसु ख्रिस्टआ मा फोरमायदों मा फोरमायाखै बेखौहाय जानो हागौ नोंथाङा मिथिखागौ, अब्लाबो नोंथाङा गोरोन्थि बाथ्रा बुंनायखौहाय आङो नुनो मोनदों रायजोफोर। बेनिखायनो आङो बिनि सायावहाय फंनैसो बाथ्रा लाबोनाय जाबाय। गाज्रि मोननो नाङा। इयुननि समाव जेन' रागा जोंनानै बेफोरबायदि बाथ्रा बुङा, नङाब्ला नोंथाङा इसोरनिफ्राय साव मोनगोन। दानिया फै रायजोफोर जोङो पलिटिक्सनि बेलायाव एसे सुंद' बाथ्रा बुंनोसै। गिबियाव भिडिअखौ नायनानै लाग्रो, बिनि उनावसो आं बाथ्राखौ बुंनाय जागोन। बयनिसिमबो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि XNDP इउनाइटेड फरामनि आं सासे आफादगिरि जानानै बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। नैबे बैसागु बोथोर लोगोसे गुड फ्राइडेनि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। दा दिनै जोङो बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि बे BTC ओनसोलनि गासै रायजो राजा गासै हारिनिसिम जों बेखौनो फोरमायहरनो सानदोंदि जोङो थांनाय एप्रिलनि 2 तारिखआव मोनसे गोदान राजखान्थि हान्जा जोनोम होदों। बे राजखान्थि हान्जानि मुङानो जादों अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड। बे बर'लेण्ड पार्टिखौ जानाया जोङो थांनाय 4 बोसोरनिफ्राय स्टाडि खालामनानै जों गासै रायजो राजानि मेलेमजिबि गोरों गोरा गासैखौ लानानै सावराय नैबे थांनाय एप्रिलनि 2 तारिखआव जों एनाउन्स खालामनाय जादों। बेनिखायनो जोंनि नैबे पार्टिखौ साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोना खौसे जानानै फैनानै जोंनि बे APPआव बाहागो लाफैनानै खामानि मावो, बेखौनो आं गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। गिबियावनो रंजालि बैसागु आरो गुड फ्राइडे आरो फैबाय थानाय जिथु इस्टार सानडेनि गोजोन हामलायथिखौ उदालगुरि इउनाइटेड फराम अफ XNDPनि सोद्रोमा जानानै गुरैयै हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय साफ्रोम रायजो राजानिसिम जों बेखौनो मोनथिहोनो हास्थायदों दि आरो खावलायनो लुबैदों जे इउनाइटेड फराम अफ XNDPनिफ्राय जि APB मुंनि राजखान्थि हान्जा दानानै होबाय, बेखौ जों खेला धेमालिजों दायाखै। जों XNDPफोरा गोबां दुखु दाहाजों जोबनायाव जों बेखौ बर' रायजो एबा साफ्रोम रायजो राजाखौ खौसे जानो थाखाय बे प्लेटफर्मखौ जों बानायदों। दा इलेक्सन बोथोराव बिदि गोबां राजखान्थि लिडारफोरा गामि गामि थांनानै गोबां गुलाय गुजाय बाथ्रा बुंगोन, नाथाय रायजोफोरा जाहाथे बेफोरखौ हमदांनानै आरो सैथोखौ नागिरनानै जोंनि बे खावलायनायाव बे APB राजखान्थि हान्जायाव बयबो जेन खौसे जायो, जों इउनाइटेड फरामनिफ्राय जानानै गुरैयै खावलायहरदों।
आरो जोंखौ गोबां बाथ्रा बुंदों जे राजखान्थि हान्जाखौ सोरनिबा बुरखायनायाव सोरनिबा थोननायाव दादों, नाथाय बे नङा। बेखौ जोंनि एनडिएफबिनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनो लोगोसे रायजोनि बे 22 बोसोराव खहा जालांनाय एबा उथ्रिनो हायै बा उन्नति जायै बेफोर गासै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायसो जों बे राजखान्थि हान्जाखौ दादों। बेनिखायनो बे उदालगुरि एबा गतै बिटिसिनि साफ्रोम रायजो राजानिसिम जों खावलायदों जाहाथे फैबाय थानाय इलेक्सनाव साफ्रोमबो खौसे जानानै मोनसे लामाजों आवगायनानै जों बर'नि खौसेथिखौ नुजाहोनि, नङाब्ला जों जोबनायनि लामायाव। दा बेखायनो जोंखौ फोथायदो आरो साफ्रोम रायजो राजाफोरा अनखांदो, मानोना जों एनडिएफबि हिसाबै 34 इयार्स जों रायजोनि थाखाय जों दावहा नांबोबाय। बेखायनो बे समाव रायजोआ जोंजों जेन थायो बेखौनो जों गुरैयै खावलायदों। जोङो नुनो मोनदों एपिबिनि यानिखि अनजालि दैमारि पार्टिनि माखासे मावथिफ्रा ससियेल मिडियायावहाय फैनानै बेयावहाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय एपिबि पार्टियावहाय जइन जानांगौ होननानै बुंदों। नाथाय आं बेखौसो बुंनो सानदों रायजोफोर, एपिबि पार्टिया आरो एपिबि पार्टिनि दैदेनगिरि आफादगिरिफ्रा सोर बेखौ नोंथांमोना मोजाङै बिजिरनानै नायगोन। अनजालि दैमारि मेदामा सोर आरो अनजालि दैमारि मेदामा बबे जायगानि मानसिखौहाय हाबा खालामदोंमोन आरो अनजालि दैमारि मेदामनि गोसो सिङावहाय जोंनि बर' रायजो राजाफोरनि सायाव अननाय दङना गैया, नोंसोरो बेखौहाय मोजां बिजिरनानै नायगोन। बिनि उनावसो एपिबिखौहाय नोंसोरो मदद खालामनो होननानै सान। नाथाय नैबे जे पि थांखि ब्लग इउटुब चेनेलनि साननाय हनाय, आंनि साननाय मथेब्ला एपिबि पार्टिया एनडिएफबिनि नामावहाय पार्टि दानानै एनडिएफबिफोरनि नामजों लोगोसे एनडिएफबिनि इमेजखौसो खहा खालामनो थांगासिनो दङ। सानसे बेलासे एनडिएफबिफोरखौसो जोंनि बर' रायजो राजाफ्रा मोजां मोननाय नङा। एनडिएफबिनि पार्टि दानाय नुनानैहाय जोङो ओरैनो नोजोर होनानै साननो हाखायो, मिथिबाय दा? बे एपिबि पार्टिनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि जे आफादगिरि, नैबे बिथांखौहाय नायनानै बे आइजोखौ नायनानै आङो आन्दाज मोनो जे जोंनि बर' हारिनि थाखाय बिसोरो खामानि मावनो थाखाय पार्टि दायाखै। दा रायजो राजाफ्रासो मा बुजिदों, नोंथांमोना जुदि गोरोन्थि बुजिदोंब्ला बे नोंसोरनि सायावसै। दा आंनि आन्दाजावथ' आङो सिदा खोथा बुंखायो, नोंसोरो अनजालि दैमारि मेदामखौ एसे बिजिरनानै नायग्रो। बिथाङा सोरखौ जुलि खालामदोंमोन आरो बिनि हासबेन्डआ बबे जायगानि, आं बेखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय कुइसन खालामनाय जाबाय। आंबो मिथिया दे रायजोफोर बिनि हासबेन्डआ बहानि, नाथाय आं जे दाउट दङ, आं जे एसे आन्दाज मोनदों, बियो बर'खौहाय हाबा खालामाखैमोन। दा नोंथांमोनासो मा सानदों? जायगानि मानसिफ्रा मोनथिगोन, नाथाय आंथ' दस्रा जायगानि, बिथांनि गामिनिबो नङा, बिसिनि जिल्लानिबो नङा। थेवबो आं जे मोन्दांथि मोनदों, बियो गुबुन हारिखौ जुलि खालामनाय सासे आइजो, आरो बियो जे थांखि खालामदों, जे हास्थायदों, बिनि हास्थायनाया एकमात्र लिडार जानो लुबैनाय, बिनि अनगा जेबो गैया। नोंसोरो नायलांबाय था। नंखाय बाथ्रा बुंनानै ससियेल मिडियायावहाय जुदि बिसोरो फोसावनानै होनो हायोब्ला, आं बायदि जों बायदि इउटुबार्सफ्राबो मोजां गाज्रिखौ सायख'नानैहाय मोजां बाथ्राखौहाय बुफ्रुसारनानै ससियेल मिडियायाव रायजो राजानोहाय होनो हायैनि जेबो बाथ्रायानो फैया, मिथिबाय दा? आंबो होनो हागौ, नंगौ नङैखौ आंबो फोरमायनानै होगोन। जेसेबांनाखि नोंसोरो नंखाय बाथ्रा बुंगोन, एसेबां आंबो नंगौ बाथ्राखौनो बुफ्रुनानै होगोन। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय। स' अब्ला रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। बर' हारि जै जाथों,
जै बर' हारिमु।